नो रायखौफोर लायलाबनो बावहरबाय बेयावनो जा बाहाय बोले नो रायख' जा थाइजौखौनि मानजायाव आरोबाव नो रायख' जाहाला है मा बेदर बिलाय सफारि गोजासो माथो मानसिनि बेबायदि बेदरखौ जाहोयो बेदराबो सेरसेल'सो जां सोरबा बिहरदोंमोन आङो मा एसेबां सिफ्रा बोराय बिलाय सिफ्राबानो बिदि बेदरखौ लाबोनांगौ जाबाय दिनै ओइ बोराय बोराय ओंखारबोलाय ओंखारबो होनदोंना मा जाखो नोंहालाय मा जाखोसो होनदोंना सानसेबो बेदर बाया दिनथ' बाहाय मोजां बेदर लाबोनो हायोमोन ना बेखौबो फैसाखौ आंसो हरदोंमोन बिदिसो बेदर लाबोदों नोङो बेफोरखौ आं मा घन्टा मिथिगौ बै बिटार संनि जयन्टनिफ्रायसो हरदों बै दाला मोखां बेबायदि खालामदो र' बेखौ सेंग्राफोरखौ लानानै दामना फैबासो मिथिगोन बेखौ आं बेफोरखौ जेबो मिन्थिया आंनो बेदर नांगौआनो सोरखौबा दामोना बुयो आं बेफोरखौ जेबो मिन्थिया थां माब्बार लानानै फै बेदरा आंनो नांगौआनो बहा मोनो दानो लायथां दानो नांगौ आंनि बेदरखौ र' थैज' हम लाना फैनि बाल घन्टानि ओइ बोराय मनाया थालांबाय मनाया लां ओइ हर जाना नंलालै सिदा आङो गंबासो लोंना फैबासो जासिगोन जां आदाखौ दिनै मेख्रेबनानै होनि मा मोदलिदि नायखोलै आदाखौ बोरायाव लाजागौमोन माला मोजाङानो फाग्लिया मेख्रेबनासो होबाय दख' आंखौ सिरि सिरि मेजेरना दोङो नामा माने आं बुजियासै दानि जि खालामबाय अके ना अकेथ' होमबा नों बेखौनो सानजायो ओइ सासेया बे कलनि रोजा नोंखौ दाना लाथ'सन जोबाय मा बेदर नाय हा साला नों मा बेदर नाय मा बेदरलै साला नों मा बेदर नाय हा मा बेदर नाय आं जेबोखौनो मिथियाखै आं बेदर बायना आं बिजा बुजाबाय मानि थाखाय आं बुजाखो आं हिन्जावनोबो बुजानो गोनां हायना नों बेयाव एसेबां फैबाय थानो नाङा नोंसा आइफामोना आंखौ मायाबासो सानगोन आं हले नोंखौ मोजां मोनखाबाय मा नों बेफोरखौ मा बुंखो नों जाबाय अख्रांनि आं जाबाय फाथालनि नोंसोर आंजों मालाबाबो गोरोबा आं बेफोरखौ जेबो मिथिया नों आंनि जिउनि लोगो जाखाबाय I love you बिलिफां प्लिज नों एसे बुजिनो नाजा हा बिलिफाङा बेखौसो मोजां मोनो नामा फैसा दहाय मा जानाय मानो फैफिननाय नों जेरै सानदों बिदि जेबो नङा बेखौ आं बिनानावसो सानो मेगन दं आंनाव आं एसेबां बुरबक नङा नुवाबाथ' दंबावसोमोन नुनानैबो थगायनो सानदों रिसा आंनि सायाव एसेबो फोथायनाय गैया हागोन नों आंजों नांफानो थौ हगार राखाया ओंखारथ'लाय साला साइकेलाबो बेयाव सिलिट जाना होनांगौ ना थौ थाबायनानै थांनोसै आयै बिलिफाङा रिसाखौ लानानै खारबाय मा लानानै खारबाय बहा मानो लांबाय आयै लानानै खारबाय मा इखौथ' आं सिगांनिफ्राय मिथियाखैमोन मा बे माथाखौनो फिसाया बेबायदिसो खालामबाय आंनि आथिंनिफ्राय थिखिनिसिम मान सन्मानखौ जानानै गालांबाय बंख'आनो थिग नंखायामोन
बिफायाबो हिनजाव गोदै लाखानायसो बेनिखायनो फिसाज्लायाबो बिफानि सबखौनो लादो ओइ बिमा मा नायबाय थाखो ओइ माबाखौ लाना फैलाय ओइ माबाखौ बैखौ लाना फै मा बैखौ नोंबोसो माथा गरम बै सिखाखौ लाना फै नों बारा बुनाङा दे बुबाबो खोमाल' साफ्रे न' सेखाया हर बै थेख्ला गथ'खौ दानथारनो हायाबा आं सासे जगत मास्टार नङा